Uleno khulumka bubagrano tai sinoro khaimanjak khainai media rokno like hambai maya khoro जों दिनै प्रेस मिट मा खायमानि उद्देश्यखौ आमसे जोंनि फायनाय खोना नि 9टायाव फुंनि 9टायाव गासै बिखब मिছিল खालायजागनाय एडिसि खुमलुंगो आमनि बागै जों सिनि तिब्रामाव थाबा सिनि ग्रेटार तिब्रालेण्ड हामजाक दंनाय सिनि तिब्रा सरंनो कयना मुसुंगो जेता आमरा बाङालि सिनि जे ग्रेटार तिब्रालेण्ड नि बिरुद्धे कक साइ दंनाय रक सिनि ग्रेटार तिब्रालेण्ड कासुइ दंनाय आमरा बाङालिरंनि ककनो फिरक मुं रेना बागै जतन फाइमानजाक खागे बलायखे हामनाय ताई आं खाखायो जे सिनि तिब्रा सरक ग्रेटार तिब्रालेण्ड हामजाक दंनाय रक नरक जतन फाइमानजाक फायनो हनै आमनि बागै जों सिनि नाहार मुंखा मसे जों ग्रेटार तिब्रालेण्ड जस्किट पानो नांगो दा जेता आमरा बाङालि सिनि ग्रेटार तिब्रालेण्ड कासुइ दङ बुंनो नासिक मुंनो जों मानारक लायने जेता बुंनो आमरा बाङालिरंनि कक सिनि तिब्रा हाव सलिया आमो हायगे जों सामुं मा खायलायनाय बुंनो कक बै जों सलि मांगलाक आमरा बाङालि रक जेता सामुं खाय दङ जोंहा सामुंनो जों मा केरेंनाय बरक तामनि हिंकै जेता जों हानि बरकगै जों हानि बरकगै जों सिनि ग्रेटार तिब्रालेण्ड जों साननानै जों बरक बै कासु जागो हिंकै जों आबो ब्लाइकि सिनि बागै लासिमुं आमनि बागै जों जेसकेबनो कासुना नांनाय जों बरक जेता ग्रेटार तिब्रालेण्ड नांया हनै तमनि बरक बो उद्देश्य बै ग्रेटार तिब्रालेण्ड नांया हनै साइ दङ जों साइमेन्या बाट हाइबना सिनि हावा जों सिनि हा साननानै सुदो लासि लाइखे आबुं लाइगलाक आमनि बागै जे सिनि तिब्रासा तिब्रा दफारावना हामजाकनाय ते सिनि हाना हामजाकनाय रंना आं कयना मुसुंगो नरक जतन खाना दले दले पाले पाले खाय ताखु कुंथुं बुखु कुंथुं आनि साकसा लायंथुं ताय आनि माफा आनि दारा मोनाय संनि साक समानुंथुं बुंना आं जतन फाइमानजाक फायनाय बागै आं आनि खाबाय खुबाय कयो जुदि नरक तिब्रासा दफाना हामजाकनाय नरक जतन फाइमानजाक फायनाय ताय तामनि हिंकै आं ब्लाइखे हामबाय मारो सिनि बुबाग्रानो बरक बतिनि सिंनो लगिरमा बागै ताय हामबाय मारो सिनि youth president sini daroniel no tini sing bongni kok bai bubagrani kok bai sing tini আমরা বাঙালিনি এগেইনস্ট কক সানানি বা আমরা বাঙালি রংনি যে গ্রেটার तिब्रालेण्ड कासुमानि आ कक रंनो जों मा कासुनानि बागै ब्रक जोंनो लगिरमानि बागै ब्लाइखे हामबाय मारो सिनि दारनियल ताई सिनि बुबाग्रानो ब्लाइखे हामबाय मारो ताई आं आबनो कयना मुसुङो सिनि तिब्रासा दफारंनो नरक जतनो दले दले पाले पालेखे खाना फायै सिनो बिखब मिছিল ताई আমরা বাঙালি रंनो कासुना बागै जों अरो खाना बिखब मिছিল खायमानि जागा फाइमानजाक फायना बागै आं ब्लाइखे कयो ताई आमसुकनो खुलुमका जत तिब्रासा रंनो बुबाग्रा युगलकथुं तिब्रा मथा युगलकथुं ग्रेटार तिब्रालेण्ड बुबाग्रानि बिसिंतै दतिनो माननानै उथुं खुलुमका खुलना हामबाय प्रेस मीडिया रखनो दिनै सिंतामनि प्रेस मीट खायना गाहामानिले खोनाचों फुंनि 9टा तामफुरु खुमलुं सेन्टिगद तिब्रामथा सुलो मान्दै पुलिनपुरनि लुवा जिमानि बाय खोनाचों आमरा बाङालि रक जे ग्रेटार तिब्रालेण्ड बिरुद खायमानि आ बिरुदनो प्रतिबाद खाय एसे प्रतिबाद मिছিল खायनाय अ प्रतिबाद मिছিलो जों सुलो मान्दै पुलिनपुरनि गै जत्त तिब्रासा बसंनि ग्रेटार तिब्रालेण्ड हामजागै दंनाय रखनो दले दले पाले पाले का अंशग्रहण खायनि बागै जों खाबाय खुबाय गय सारजगो ताय आं कयनाय जुदि नरक साक साकनो आं तिब्रासानि वानसुकाय ग्रेटार तिब्रालेण्ड कुबै खाबाय हामजागै दंखाय खोनानि जेसिनि प्रतिबाद मिছিল আমরা বাঙালি রংनि বিরুদ্ধে যে प्रतिबाद मिছিল दंगनि अ मिছিलो जरानि बिसिं फायसपाय होननानै आं कक खजारै आं किसा कक सामानि अरन पाकिया रेबंनो खुलुमका हामबाय जतननो हामबाय दिनै अ जागायाव कक थुमनाय रंनि बुसखांगो आं मा बासा फायखा तामनिके फायनाय जुलाइ 7 तारिखो जों कायसा सुलो मान्दाय पुलिनपुरनि इंगै जों कक साबै कायसा आमरा बाङालि रक जे ग्रेटार तिब्रालेण्ड फैगै बरक सिनि बरकनो जे बिरुदि खाय दंमोनि ओ प्रोटेस्टनो जों खायनानि बांगै जों खोनानि 7 तारिखनि सालगो जों थाङै दंगु अ ग्रेटार तिब्रालेण्ड बिरुदि खायनाय रंनि बांगै जों प्रोटेस्ट थाङै दंमा जागागो के बुसिनि तिब्रासारक निजेनि हानो जदिसि हामजाखा हंखे खोनानि सालो जतनो अर फायगै जों बा शेयार खायफै नानि बांगै आं कयो तै खोनानि सालगो रे जेकुनु सामुं सलै दंखा जे पटनो टर जागैबा सिनि तिब्रालेण्ड हामजाखा हंखे दफानो मोथांनानि मुसुका हंखे खोनानि सालो जतनो आं कयो
फाइमान जाखा हंखे बेलाय के न सानाय ते खुमलंग हेडक्वार्टर जों बो जागागो गेदारिं ने हंखे जों आरो जागागो सेन्टिगेट तंगु ओ सेन्टिगेट गो जों जतनो और जागागो गेदारिं खायनाय अरनि थांगै जों दुक मालि हाति तुइ खाय जों गुरिनाय दुक मालि हातिनि सिमि थांखा हंखे जों और मेन बिल्डिंग तुइ फाय जों फरेस्ट गेट गो जों कक थाइसा थाइनै और जागागो सानाय जों जा जतनो आं खाख्लायो जतनो फाइयानि बांगै आं कयहरो ते जतनि थानिगोनो आं आनि खानि हामजाकमा याफारगै जिनि सबानो जों खायनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों जे साखाबो तुइखकनानि नांनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों माय हांखे जों अ हा साखानि जों कमाय थांनाय बनि बांगैनो जतनो आं कयो जतनो फाइनानि ओंदि जों अ सबानो जों मोथाखा हांखे माया साक जरा जों अ सबानो जों सलायगै थांनानि नांनाय बनि बांगैनो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो आं कयो हायनो हाय आं आनि ककनो उसुखेनो जतनि थानिगो आनि खानि खाकसांमा हामबाय याफारगै आं आनि ककनो उसुखेनो मोथाखा हामबाय।